Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बास खालामबाय मोजाङै दङ ओमफ्राय दिनै ब्लग लाबोलायबाय ओमफ्राय जोंहा खामानि लागायदों आरोना ओमफ्राय दा फुंनि 9:30 जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय स्टार्ट खालामलांसै दिनै ब्लगखौ नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो आरो लोगोसे जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनायखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आं साहा फुदुंना होग्रोनोसै आरोना आदामोन दङ माने बिसोरो खामानि मावबाय दङ नालाय उनखिजाय स' नायलांबाय थादो नों स्कुल थांखायाखैमोन होमबा ए रिजाल्ट लायाखै रिजाल्ट लायबा फैसा नांगौ स' ओमफ्राय उन्दै फैफादों आरोना माने आदा मोनायाव खामानि मावदों नालाय आदानि फिसाला आरोना नैबे स' ओमफ्राय बिसिना माने स्कुल खुलियाखै आरोना रिजाल्ट लायनो हायाखै खोना ओंखायनोथ' स्कुलाव थांथ'वाखै आरोना राजाया ओमफ्राय आङो ओंखाम उखैबाय आरोना ओंखाम उखैबाय साहा फुदुंनानै आदामोननो होनोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना सासपेनाव साहा फुदुंसै नायलांबाय थादो बिराद उखैबाय हाइजें दाबा गोथाव जायो आरोना माने लाल सा नालाय ओमफ्राय हाइजें गैया दा हानबाय आङो साना जेबो गैया ओमफ्राय बेनोमोन आरोना मा होनो गोसोम नुदों फारसे जा मेगि माबाना होनोसै आरोना लोगोफोर ओंखाम जानोसै आरोना आङो ओमफ्राय नैबे जाबाय आमलाय ओमफ्राय नैबे बानलु आरोना लेस्रा भाजि आलु जहल ओमफ्राय फारसे जानो नै खोनसेयावनो दै लाखाबाय आरोना दा लोगोफोर जाखांबाय आरोना आङो जाखांनानै थोरसिखौ सुना लाबाय फारसे आरो मोनसे दंबावो माने मैया बाजैनिफ्राय दख'ना लाथ'नानै भिडिअ बनायनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय दा बेखौ सुनांगोन आरोना दख'नाखौ नायलांनाय सोमना दोनदों आङो ओमफ्राय मैया दैबो बायदों आरोना दै गैलामोन दै बायजोब हेल' गाइस नै जोङो थांबाय दङ दा रिल्स बानायनो आरोना दाख्लैनि जायगायाव ओमफ्राय बाजै थांगोन ओमफ्राय जोंहा लोगो दङ आरोना सानैसो ओमफ्राय नै बिब'आ नायबाय दङ रागा जोंदों खामानि मावाखै आं भिडिअ बनायनो थांगोन दिनै ओरैनो सर्ट रिल्स लागोन ओमफ्राय मा होनो फट' उथिनो थांगोन तই এবাৰ নালাগিছিলা মই কাম কৰিলোঁ হয় না बेलेगफोरा इयाव थांगोन आरोना जोङो नैबे जायगायाव थांगोन नैयाव मानसि दङ ओमफ्राय नैया सान हाबखांबाय नोंथाङाबो थांगोन बर' रायलायलाय खनसे ओं होन नोंथाङाबो थांगोन नामा ओमफ्राय जों सानैजों ओंखारदों आरोना नायलांबाय थादो इयाव सानैखौ नुगोन आरोना सासेया बांगाल बुरि जादों दिनै हनै ओमफ्राय सासेया ओंखाराखै नै गाइस आंखौबो दिनै समान होनदों आरोना आं दिनै दिनै देलायनानै ब्लग बनायगोन मानो होनबा दिनै हाबा जानाय आसानबो गानलायलांबाय बेनिनोमोन आरोना उन्दुदों बेखौ लानानै आं फट' उथिनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय गैया दुब्ला उन्दुनानै दङ दायो सिखारबाथाय लानानै उथिनोसै आरोना आङो अरे क्या अफलासो ये देखो इसको देखो देलाय मांग्रि हनै ओमफ्राय नैबे नैया दाख्लै जग बायनाया आंनि जगखौ खावना लानाया 100 थाखायाव देहाय जलि ओंखार
नाय लोगोफोर फट' थिन थांनो नागिरदों खिन्थु लामा गेजेरावनो अयनाय इसोर सानैया आं बुथारसिगोन नोंसोर जलदि फैबा फै माने एक्ट्रेस ओमफ्राय जोङो नैया जोंना केमेरा गैया ये बड़ी अच्छी बात कही आप केमेरा गैया नैया আমার জায়গা নাই না পাহাড়তে আমি সদায় সদায় ফটো উঠি থাকো না ওই যে দেখো इंडोनो तो देखो कहाँ से आते हैं ये लोग ওই যে বিয়ানি কোনে যাইবা আমি তোরে বিয়া না আমার বিয়া না আজকে আমার বিয়া না মোর বিয়া নহয় আপনার বিয়া হয় আপনি দেখুন হাঁকা হইছে আজি এইটো কিন্তু বড় নহয় আজি বড় হইছে কিন্তু ভাল লাগছে টাইটেলটো কিন্তু বড়ই ইয়ার যাই এইখানে আমি নেই দে হ'ব দে এনেও আমাৰ থপৰাটো ভাল নহয় কিন্তু ফিল্টাৰ লগালে বগা হৈ যায় আৰু সেইকাৰণে ফিল্টাৰ লগাই আছো ভালো করে मैया माने भिडिअ लानानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय मा लास्लाबनो हायासै मोनाखाबायमोन नालाय इयाव माने भिडिअ लानो थांदोंमोन ना जोङो ओमफ्राय माने मोनाखानायनि थाखाय लानो हायासै ओमफ्राय बिदिनो जेबो होआलासिनो फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आव सफैखाबाय बेनोमोन आरोना लोगोफोर